बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायजों लोगोसे गाहाम हामलायनाय जासिदों आरो बिथांखौ साबायखर होदों जे बिथाङा मैया बे क'क्राझार लखिमपुर समस्तिनि सिङाव मानास समस्तिनि बासबारियाव बिथाङा जोबोद गिदिर मोनसे सुबुं समाव बिथाङा इलेक्सन फोसावदिं फैदों आरो दिनैहाय बे कदमथलायाव काजलगावनि कदमथलायाव बेनि उनाव ककिराग्राम आरो बेनि उनाव श्रीरामपुराव बिथाङा थांगोन। मोनथाम बेबादि गिदिर रेलियाव बिथाङा रायजो राजाफोरखौ खोथा बुंफैगोन। बेनि थाखाय आं जोबोद साबायखर होदों आरो दिनैहाय रायजो राजाफ्रा गाव गोसो जानानै जेरैबायदि हाजार हाजार लैहोर लैहोर ओंखारबोदों दा बेजों आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो फोथायनो हायो जे दिनै एनडिए हिसाबै देरहानायाथ' रोखाखा। बेनि उनाव जोंनि देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागा दिनै 3 लाख होनना बुंदों बे 3 लाखखौ आरोबाव बारलांनोसो हासिगौ आं बेखौ फोथायनाय लाखिदों। मोनफ्रोमबोआव जोङो 30निफ्राय 40 रोजा जों टारगेट खालामदों। मैया बासबारियाव नुबाय बेयाव नोङो 50 रोजासो मानसिया जमा जादों आरो दिनै नैबे कदमथलायावबो बे एखे रोखोमानो निस्सय जागोन आं बेखौ मिजिं खालामदों। जों एनडिए हिसाबै क'क्राझाराव एनडिएनि देरहानाया एकदम 100% बियो सैथो आरो जों जे 3 लाखसो डिफारेन्सआव जों देरहागोन बेबो सैथो खोथा। दा बेखायनो दिनैहाय नैबेयाव अपोजिसननि खोथा निस्सय फैयाखै, सोरजोंबा बादायलायनांगौनि बाथ्रा बेयाव निस्सय फैयाखै। जोङो जोबोद मोजाङैनो देरहालांगोन बे सैथो खोथा। गुबैयानो जाहैबाय जोंहा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ दं। बेजों लोगोसेयैनो बिटिआर सुक्तिनि उनावनो मोनसे दफा दंबावो, बे जाहैबाय दैमा दैसानि फारनै रुगुंखौ जोंहा प्रटेकसन होनांगौ। दा जों नुबाय भुटान हादरनिफ्राय गोबां दैमा दैसाफ्रा बोहैबोनानै जोंनि बे बिटिआर बा क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव गोबां रोखोमनि हा खुरखानानै दिनै बालाबारि खालामबाय, जेराव आबाद मावजाला मानसिया थांनानै थानायनि थाखाय जेबो बाव राहा गैलिया। बेबायदि हाजार हाजार लाख लाख हेक्टर हा दिनैहाय बालाबारि जादों। बेखौ प्रटेकसन खालामनाय खामानि मावनांगोन। आरोबाव जोंनि गेजेराव गोजोन थासारि बेखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। जोंनि गेजेराव अनलायनायखौ गोजोर खालामनांगौ, फोथायलायनायखौ गोजोर खालामनांगौ आरो सान्थिखौ जोंहा लाखिबाय थानांगौ। बेनि थाखाय निस्सय खामानि मावनाय जागोन।